बर' थुनलाइ आफादा खालि थुनलाइनि खामानि मावनायनि दायित्वल' गैया, बरन्स बर' जातिनि समाजनीति, रांनीति, धर्मनीति, शिक्षानीति, इभेन आं सानो राजनीति बेखौ परिचालित खालामनो हानाय, सालायनो हानाय केपासिटिसिम फैनांगौ। बर' थुनलाइ आफादा बर' जातिनि मोनसे जातीय संगठन, नेशनेल इन्स्टिट्यूशन जानांगौ। नेशनेल इन्स्टिट्यूशन होननानै बयबो मानिनो हानाय जानांगौ आरो बेबायदिनो खामानि मावनांगौ। दिनै आङो माखासे जाति रिलेटेड समस्याफोरनि सायाव फंनैसो खोथा बुंदों। आं सानो आं बुंनाय खोथाखौ नेगेटिभ लायाब्लानो बेखौ मोजाङै पर्यालोचना खालामगोन आरो सत्य असत्य जों बेखौ नायनानै जोंनि गथ'फोरनि भबिष्यतनि थाखाय जुदि सोलायनांगौ, सुद्रायनांगौब्ला सुद्रायनानै लाफिननो जरुरि जासों बा जागोन। आं बेखौनो फंनैसो आं शेयार खालामदों। जेरैहाय दिनै दा बर' रावजों 11 आरो 12 खौ परिखा होनो मोनसिगोन होननानै जोंनि मानसिफ्रा रंजासोदों। नाथाय बेहा रिभार्स इफेक्ट थानो हागौ। रिभार्स इफेक्टआ बोरैहाय, जोङो बर' भाषा संस्कृति परम्पराखौ लाखिनो थाखाय मिडियाम अफ इन्सट्राक्शना मोनसे समाव जोबोद जरुरिमोन। किन्तु फैयै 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 बे भाषाया 8th शेड्यूलाव हाबफैबाय, गोमोरनाय जोबनायनि खोथा फैला। दा इसुआ जादों बर' मिडियाम फरायनानैब्लाबो जोंनि मानसिफ्रा बोरैहाय केन्द्रीय सरकारनि साख्रि मावनो हायो, स्टेटनि साख्रि मावनो हायो बा जायगायाव साख्रि मावनो हायो। दिनै IAS जानांगोन, IPS जानांगोन, बिभिन्न सेन्ट्रेल जब जोंनि मानसिफ्रा मावनांगोन। दा बेबायदि केपासिटि क्रिएट खालामनोब्ला जोंनि गथ'फोरनो एमप्लयेबिलिटि जुदि इनक्रिज खालामनांगौब्ला अब्ला जोंनि बर' मिडियामखौ एसे मडिफाइ खालामनानै साबसिन एडुकेशन सिस्टेम, जि सिस्टेमजों जोंनि गथ'फ्रा इंलिसबो रायलायनो हायो, नेशनेल लेंगुवेज हिन्दीबो रायलायनो हायो, बेबायदि केपासिटिनि जायो बेखौ जोङो नायनांगोन। दा आगोलाव मेट्रिकसिम बर'जों फरायोमोन, 11निफ्राय इंलिसजों सोलोंनो हायोमोन, 11, 12 आरो डिग्रियाव बोसोरथाम, बोसोरबा BA जाजासिम ग्रेजुवेट जाजासिम बोसोरबा इंलिस सोलोंनानै माखासेया लिरनो हायोमोन, एसे एसे बुंनोबो हायोमोन आरो साख्रि मावनो हानाय केपासिटि जादोंमोन। दा खिन्थु बेखौ बोसोरनै खमायनाय जाबाय। बर' गथ'फ्रा इंलिस सोलोंनायनि स्कपखौ आरोबाव बोसोरनै गोमानानै लानांबाय। BA आवसो इंलिस सोलोंहैनो हासिगोन। बोसोरथामजों जोंनि गथ'फ्रा साख्रि मावनो हानाय, बुंनो हानाय, कमिउनिकेट खालामनो हानाय बा नेता जानानै बिभिन्न प्लेटफर्माव खोथा बाथ्रा शेयार खालामनो हानाय, प्रेजेन्टेसन होनो हानाय केपासिटिनि जागोन ना जाया। दा बेखौ जोङो जाति हिसाबैनो मोनसे स्टाडि, रिसार्च, बिश्लेषण खालामफिननाया प्रयोजन दं। माखासे मानसिफ्रा बुंनो सानो सान बर' थुनलाइ आफादा जों फरायसालियाव जायो बा सामलाय जायो, बे बिथिङाव नोंथाङा मा फोरमायगोन? बे बेसेबांसो सैथो आरो? बर' साहित्य सभाया खुनु राजनितिक दलजों परिचालित जानायखौ आं दासिमबो नुवाखै बा दाजाथों आं बेखौनो कामना खालायो। खुनु धर्मीय अनुष्ठानजों परिचालित दाजाथों बा दासिम जायाखै बा दाजाथों आं बेखौनो कामना खालायो। खुनु व्यक्तिजों परिचालित जानो नाङा, दासिम जायाखै। दा जोंनाव सम सम राजनैतिक परिस्थितिया चेन्ज जायो। बे चेन्ज जानाय समावहाय सोरबाया बुजियाब्लानो, हमदांहरनो हायाब्लानो माखासे खामानि मावो, माखासे खोथा बुङो। दा बेफ्राव साइडलाइन जालायलायो। सै बुलि बर' साहित्य सभाखौ अबेबा राजनैतिक दलजों परिचालित जाबाय होननायाबो भुल जागोन। आरो सोरबा जुदि साहित्य सभानि दैदेनगिरि जानानै बबेबा राजनैतिक दलजों लोब्बा लानानै खामानि मावोब्ला बेबो भुल जागोन। सोलोंथाइ बिथिं रावआव आसामाव बिजिरखौनो मोनथाम होनदों, बर'आव जेराव मोनसे, बेफोर दिनैसिमबो बर' बिजोंनि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजायाखै। नैबे समाव नोंथाङा प्राक्तन BTCनि बारग' डेपुटि चिफ आरो सोलोंथाइनिबो नोंथाङा बिभाग दङमोन, मा फोरमायगोन? आगोलाव आसाम टेक्सटबुक प्रडाक्शन कर्परेसना बे खामानिखौ मावदोंमोन। दा
BTCआ जाहैबाय आलादा पलिटिकेल एन्टिटि बेवहाय जोंहा एडुकेशन डाइरेक्टरेट दं ओंखायनो BTCआव एडुकेशन डिपार्टमेन्टआ ट्रेन्सफार साबजेक्ट दा सम फैबाय जे बर' बिजोंनि लेखाखौ BTC सरकारनि दारैनो जेन' प्रिन्ट आउट जायो दा बेफोरखौ खालामनो मोनैयाव निस्सय मोजाङै नायग्रा मानसि गैयैयाव जोंनि बिजाबफ्राव बर'नाव जोबोद भुल दङ आङो मैया दाखालिसो इसान मुसाहारिनि मोनाबिलि खन्थाइखौ फरायदोंमोन दा बेवहाय ओखार होननायानो गैया मोनाबिलि जाबोबाय साना दोबैबाय माबा मोनसे बुङोब्ला जेरावहाय ओखार दंमोन बाहाय ओखार गैया माने जादं फैदं बिदिसो जाजोबनानै दं दा बेफोरखौ नायफिननानै फोसाबफिनलायनायनि एडिट खालामनायनि प्रयजन दङ। थेंक इउ।